आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों सुख आरो सान्थि मोन्दों जे आंनि खामानि मावनायनि माबा मोनसे जेन मुलाम्फा ओरै जानाय बायदि मोन्दों आरो मुलाम्फा जानाय बायदि मोननानै गोजोननाय मोन्दों जिउआव जि माने रियेल सुख होनना बुङो थार सुखखौ आं मोननाय बायदि मोन्दों आरो बे जाबाय सोलोंथायारि बिथिङाव माबादि बिहोमा होदों बे सोलोंथाइनि बुब्लियाव बिहोमा होनायनि सायाव सोनारनानैसो आरोबा बायदिसिना क्राइटेरिया दङ बायदिसिना माबा खामानिफोरखौ नायो बेफोरनि सायाव माने माबा खालामो इभालुवेट खालामनानै माने माबाखौ होनाय जायो आरो जेरैबायदि समाज जौगानाय बिथिङाव माबोरै मावदों बिजाब लिरनायाव माबायदि माने बिहोमा दङ बा टेकनिक फोरोंनायाव मा रोखोम बिहोमा होदों बा माबायदि गोदान गोदान टेकनिक दिहुननो हादों बेबायदि बायदिसिना बिथिंखौ नायनानै माने बिखौ सायख'नाय जायो आरो गाहायै मानेथ' सोलोंथाइखौनो बुंनांसिगोन सोलोंथाइ आरो समाजारि जौगानायाव बिहोमा होनाय बा माहारियारि दानायाव बिहोमा होनाय बे गोदै आरो माने बायदिसिना बिथिंखौ नायो नालाय खिन्थु मैखोमै सोलोंथाइया नोंथाङा बेसेबां समनिफ्राय फोरोंगिरियाव खामानि मावगोन सम माने माबा 1996 मायथाइनि 14 जुनाव आं जइन जादोंमोन आरो सार्भिसाव आं माबा बर' आयदानि बड' एम आइलनि बड' आयदा बेनि अनगायैबो नोंथाङा मा मा बान्था सिगाङाव मोननो हाबाय गिबियाव माबायाव 2019आव आइडल वार्किं टिचार बे बान्थाखौ मोनदों बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय आरो नैथियाव माबा स्टेट एवार्ड बिखौ मोनदों माने गभार्नमेन्ट अफ आसामनि इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनदों आरोखि सासे फोरोंगिरिजों लोगोसे समाजनि मा मा बिथिङाव बा खामानियाव आं फोरोंगिरि हिसाबै फोरोंनायानोथ' मैखोमै जाबाय आरो बिनि अनगायैबो आङो बे समाजारि सांग्रांथि बेफोरावबो खामानि लादों बेफोर हाबाफारियावबो आं बाहागो लाबोदों आरो ओमफ्राय माबा थुनलाइनि बायदिसिना बिबानबो लाबोदों आं थुनलाइ आफादनि आरो लिरनाय थुनलाइ सोरजिनाय बे बिथिङावबो आं हाबाखौ मावदों आरोबाव दङ जे धोरोमारि बिथिङावबो बाथौ धोरोमजोंबो मोनफा मोननै बिबान लाबोदों आरो मिटिंफोरावबो थाङो बाथौनि सोमोन्दै धोरोमारि आसार खान्थिनि सोमोन्दै फंफा फंनै बुंनो थाखाय लिंबा बेवहायबो थाङो आरो मोनसेया जाबाय माबा सावस्रिनि थाखायबो जेबायदि जगाखननि दारै देहाफोरखौ माबायदि मोजां लाखिनो हायो बेबायदि जगा एवारनेस केम्पेइन बेफोरावबो थाङो आरो हानायमानि सोरबा फैबा फोरोंनानै हरो आरो गोबां बोसोर जाबाय बिदि फोरोंना हरनाया आरो जिखिनि गियान दं बेखौनो लानानै आरो फोरोंगुरुफोरखौथ' आंहा सुबुरन होनो हानाय गोहो गैया आंबो सासे फोरोंगुरुसो आं गावखौनो खोब गोरों होननाबो साननानै लाया दा जाबाय फरायसाफोरखौ बिसेस भाबै आं खावलायो गावबा गावनि मावनांगौ हाबाखौ मोजाङै मावलांथों आरो जेसेबां हेंथा एसेयानो फैया मानो थासारिफ्रा जेसेबां गाज्रि जाया मानो थासारि गाज्रि जानायखाय आं गाज्रि जानोसै बेबायदिखौ साननो नाङा जे गाज्रि थासारियावबो जायनोखि मोजां खामानि मावनो आवगायनो हायो गाज्रि थासारिखौबो नेवसिना जाय मानसिया मोजाङै आवगायलांनाय बिसोर थार मानसि बेखायनो अनजालि फरायसाफोरनिसिम आंहा खावलायनाय जे दिनै करुनानि बोथोर न'आव थानो गोनां जादों बिनिखाय मबाइल थुबाय थानायनि बे नङा गावनि मावनांगौ हाबाखौ मावखा आरो गावनि मावनांगौ खामानिनिफ्राय दोरोदबा मानसिनि जिउआव खैफोदा फैयो गतिके फरायसाफोरनि फारसे बेखौनो खावलायनाय आं एक्सुवेलि आं ओरैबायदिबो सानोमोन जे मोनगोन गोदैबो मोननानै लायो आरो खनफा बा अल अभार इण्डियानि किमान इन्टेलेक्सुवेल दङ किमान मेलेमजिबि दङ आरो बेयावथ' ST ओरैनाथ' खुनु रिजार्भेसन गैखाया आं मोननाय नङा खोमालै ओरैबो सानो गोसोआव माने एसे दग' मग'मोन आरो
आरो ओरैबो दंखायोमोन आंनिया मोनाबाबो खुनु आपत्ति गैया मोनबो आपत्ति गैया माने इनिफ्राय लानानै जिहेथु माने बान्थानि थाखाय बारा लबियाबो नंखायामोन नालाय आं सानखायाखैमोन बेफोरखौ ओरैनो लोगो सासेया बुङै बुङैसो खामानिखौ मावनो होदोंमोन आरो उनाव दा मोननायाव बेखौनो आं गोजोननाय मोन्दों आरो दे हाजार हक दे माने माबानि मोनसे नेसनेल लेभेलनि मोनसे एवार्ड माने मोजां जाबाय अन्तत आं हारिनि थाखाय हाबा मावनो अलपमान आरो बोलो मोननाय बायदि मोन्दों आरो एसे थुलुंगाखांनाय बायदि मोन्दों आरो जेंनायाथ' बर' समाजनियावथ' जेंना जेंसिया थाखायो समाजनि आबाद मावनो थांबा एसे जेंना जेंसिया फैखायो हेंथा मोनबोदों आं हेंथा मोनबोदों आरो माने मोनसे टाइमावथ' एसे लाइफनि थ्रेटेनिंबो मोनसे मोन्दोंमोन आं बेबायदि एवारनेस प्रग्राम खालामनायफोराव खारन माबा जिथु माने बिटिसि मोननायनि उनावबो बहुद गाज्रि थासारि जादोंमोन समाजाव बेफोराव गामि गामि जेब्लानाखि सोलोंथायारि सांग्रांथि मेलफोर गानो थांनायनि थाखाय एसे उसुबिदा मोनबोदोंमोन आरो थेवबो आंनि सिमाङानो जाबाय आं थैनायालागै समाजनि हाबाखौ मावलांगोन आरो जिहेतु समाजनि खामानिखौ मोजां मोनो बेफोर हेंथा हेंसिफोरखौ हेंथा बायदि मोननानै लायाखैमोन आरो आं बुंबाथ' माने बोरैबा जायो हेंथाफोरखौ आरो बारा आं बुंलिया हेंथाफोरा जोंनि बर' समाजाव मा रोखोमनि हेंथा एसे सानना नायबानो मिथियोना मोनसा मोनसिफ्रा जोंनिया बारा आरो जों बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि थानायफोरनि समावनो जोंनि लिडारफोरा बहुदआ रुंसारि जालांदों आरो बर'नि फिसानि आखायावनो जिउ गोमालांनो गोनां जादों दा बेफोरबायदि आरो फिसा फिसा खोथायावनो हिंसा हिंसि मोनसा मोनसि ओरैबायदि आरो जेराव नांलायनाङा बेयाव नांलायनो नागिरो बेबायदि थासारियाव आरो बर'नि गेजेराव जिथु खौसेथि गैया थासारिमोन बेबायदि थासारियाव खामानि मावनायाव बहुद गोब्राबमोन आरो तथापि आं हारिखौ मोजां मोनो मावबोगासिनो दं आरो हानायालागै मावगोन होननानै आं माने थिरांथा लादों आरो बे ड्राग्स आरो माने फेनाय बेसाद मुवा जानानै गोबां लाइमोनफोरा जोंनिया माने अबथिरानो जिउखौ फोजोबस्रांना लानायनि जिथु लामा लादों बयबो नङा खिन्थु खायसेया दा बिसोरखो मोजां लामाथिं लाबोनो थाखाय बायदिसिना जोंनि बर' समाजनि आफादफोरा बेयाव मैखोम बाहागो लानांगोन आइ आफाफोराबो बेवहाय माने बाहागो लानानै माने फिसाफोरखो बे गाज्रि खामानिनि फिथाइया मा जागोन बेखौ माने बुङै अननानै बुंनानै लजिकेलि बुंनानै बान होनानै बान बुंथाइजों बुजाय बिसोरखो बेखौ गारहोनो नाजानांगोन नङाबाथ' जोंहा ओरैनो सुबुं अनजिमाया बाङायल'खा बिनो जुदि जौ सेरेब भां आरो ड्राग्स लानानै बेंगुरा जालाङोबा एबा दा नै मबाइलाबो मोनसे ड्राग एडिक्टेड गोदै जादों क्लास गैया बेखौनो थुबाय थानानै जुदि एडिक्टेड जाजोबलाङोबा जोंनि बे एसेल' अनजिमानि हारिनि जुदि सुबुं धोन एबा सम्पदा बेबायदि धंस' जालाङोबा जों थावरिना थानो हानाय नङा जों आवगायनो हानाय नङा बेखायनो बेखौ जों बुजायनांगोन आरो सेंग्रा बे लाइमोन टाइमावथ' गावखौनो गोरों होनना साननानै लानाय बे मोनसे माने सानथाया जोनोम जायो गतिके अनजालु अनजालि लाइमोनफोरखौबो आं खावलायो जाहाथे गेदेमाफोरनि खोथाखौ मानियो आरो अरायबो नुबोदों गेदेमाफोरनि खोथाखौ जाय मानिया बियो धंस' जालांदों गतिके बेखौ जोङो बुजि मोना नालाय सेंग्रा टाइमाव लाइमोन टाइमाव बेखौ जों बुजायनांगोन धैर्य हमनानै जोङो सांग्रांथि मेलफोरखौ लानानै बेखौ फोजोबस्रांनो थाखाय जों नाजानांगोन बुङै बिसोरनि थै मोदोम बिखा बिख्लो सोना होनो हानांगोन जौआ गाज्रि आरो ड्राग्सआ गाज्रि जे मबाइला गाज्रि बाहायबाथाय बिराद गाज्रि बेफोरखौ जों बिसोरनि थै मोदोम बिखा बिख्लो सोना होनो हानांगोन गतिके बेबायदि नाजाबासो समाजा जौगानो फैगोन आं सानो आरो गोनाङाथ' आं सानो मा दा मैखोमै जे मोनसे समाजखौ फोसाबनांगौबा समाज फोसाबनाय मानसिखौ नांगौ दा जोंहा समाजखौ फोसाबनायनि जिथु हाबाफारिया मैखोमै मोनसे टाइमाव जोंहा कालिचरन बाबाया लादोंमोन कालिचरन ब्रह्म गुरुदेबा बिनि उनाव माने कमिबोदो फैयै होना जोंहा आबसुआ लाबाय गेजेर ससेयाव तामान आबसुआ नाजाबाय गामि गामि थांनानै
दा बिजों लोगोसे बाथौफोराबो बाहाय बेसे मावदों बा जोंहा खृष्टान धोरोमारि सुबुंफ्राबो मावदों। नाथाय दा बेबादिनो माने बर' हारिखौ फोसाबनायनि जा खामानि बेयाव जों गोसो होनांगोन आरो मोनसे हारिमुवारि रिभलिउसन कालचारेल रिभलिउसन जोंनि मावनाय दांनाय राजखान्थियारि बिथिङावथ' जोंहा मोनसे जांख्रिथायथ' लाबोबाय आरो सोलिगासिनो दङ। नाथाय बे दा नङा आं बे कालचारेल रिभलिउसननि खोब दरखार जादों आरो जों मोनफ्रोमबो बिथिङाव माबोरै जौगानो हायो बिनि बागै जों एवारनेस लाबोनांगोन आरो समाजखौ फोसाबनायनि जा खामानिफोर बेफोराव मैखोमै जों खामानि मावनांगोन। होमबासो जों समाजखौ फोसाबनो हागोन आरो जोङो बादायारि मुलुगाव गुबुनजों बादायनानै थांना थानो हागोन आं सानो।